जुदि सानसेयावनो सिगारेट सोबजेन खालिनो बियो जुदि थै गोबायो अब्ला बियो सानगोन जे दिनैनिफ्राय आं सिगारेट सोबला होननानै बि सिगारेट गारगोन। नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो थाखाय नोंथांनि 90 साना नोंथांनि जिउखौ अरायनि थाखाय शुरुआत का रिजल्ट छोटा होता है, बाद में इसका रिजल्ट बहुत बड़ा हो जाता है। स्मॉल 90 days will create tall 9 months। बिदिब्ला थौदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांनि स्टार्टिंनि 90 सानानो नोंथांनि 9 दानाव अरायनि थाखाय नोंथांनि जिउखौ सोलायलांनायाव गोबां बिहोमा होलांनो हागौ। लोगोफोर बेखायनो नोंथाङा स्टार्टिंनि 90 सानखौ ओरैबायदि फकास होनानै खामानि मावनांगोन अब्ला नोंथाङा बिनि रिजाल्टखौ मोननो हागौ। लोगोफोर जेब्लाबो शुरुआतनि रिजाल्ट बा शुरुआतनि जागायजेननायनि फिथाइया फिसा जायो, नाथाय बियो उनाव थाङै थाङै गिदिर जायो। जेरै नोंथाङा मोनसे खामानिखौ मावोब्ला फार्स्टआव नोंथाङा बै खामानिनिफ्राय मुलाम्फा एबा बिनि रिजाल्टखौ फिसा मोननो हागोन, नाथाय उनाव थाङै थाङै नोंथांनि थाखाय बै रिजाल्टआनो गोबां गिदिर जाहैनो हागौ। ओंखायनो आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांखौ अरायबो माबा मोनसे खामानिखौ जागायोब्ला जेब्ला नोंथाङा रिजाल्टखौ फिसा नुयो बे खामानिखौ गारनो हागौ बा बे खामानियाव आं साक्सेस मोननाय नङा होननानै साननो हागौ। नाथाय बै फिसा रिजाल्टआनो नोंथांनि 12 दान एबा बोसोरब्रै बोसोरबानि उनाव नों बैनि फिथाइखौ बेसेबां गिदिर जाहैगोन नोंथाङा गावनो मोनथिस'नो हानाय नङा। बेखायनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों, नोंथाङा खामानिखौ जागायजेननाय लोगो लोगो रिजाल्टखौ मोनजानो दा लुबै। खामानिया जेब्ला नोंथाङा 90 daysआव फकास होनानै मावनो हागोन, अलरेडि नोंथाङा बै थांखिखौ मोनफुंनो हागोन बा बैनि रिजाल्टखौ मोजाङै मोनफुंनो हागोन। बेखायनो नोंथाङा जागायजेननाय लोगो लोगो बैनि रिजाल्टखौ मोननो थाखाय हांखुर जानानै बै खामानिखौ नोंथाङा गेजेर ससे गारना होयोब्ला नाथाय नोंथाङा बैनि गोदै फिथाइखौ मोनहैनो हानाय नङा। दिनै लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल होनो सानदों, बेनो जाहैबाय फिसा सासे इउटुबारा इउटुब चेनेल खुलिजेननायनिफ्राय बिथांनि चेनेलाव लोगो लोगोनो सानसेयावनो 100, 200, 300 बेबायदि साबस्क्राइबार बाराया। बिथांनि भिडिअ'आ मोजां नंगौना नङा, बिथांनि भिडिअ'आ जुदि मोजांब्ला बिथांनि चेनेलाव अलरेडि दिनै एसे गाबोन एसे 1, 2, 3 बेबायदिनो साबस्क्राइबार बाराय 100, 200, 300, 1000 साबस्क्राइबारा लासै लासैसो बारायलांगोन। नोंथांनि भिडिअ'आ मोजांब्ला, नोंथांनि कन्टेन्टआ मोजांब्ला, अलरेडि नोंथाङा अडियेन्सखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला नोंथांनि भिडिअ' बा नोंथांनि चेनेलाव अरायसम भिउवार्स फैगोन आरो साबस्क्राइबाराबो बेबायदिनो लासै लासै बारायलांगोन। नोंथाङा साननो नाङा जे दिनै नोंथाङा इउटुब चेनेल खुलिबाय, दिनैनो नोंथांनि चेनेलाव 1000, 2000 बेबायदि साबस्क्राइबार बारायनांगौ होननानै। नोंथाङा गिबियाव फिसा रिजाल्टनिफ्रायसो नोंथाङा सानसे समाव नोंथाङा गिदिर रिजाल्टखौ मोननो हागोन। बेखायनो नोंथाङा माब्लाबाबो जिखुनु खामानिखौ मावनाय लोगो लोगो नोंथांनि रिजाल्टखौ गिदिरै मोनजानो लुबैनाङा। गिबियाव नोंथांनि रिजाल्टआ फिसा जागोन, बै रिजाल्टआनो थाङै थाङै नोंथांनि गिदिर रिजाल्ट महर मोनगोन। बेखायनो लोगोफोर बे भिडिअ'आव अरायसम आं नोंथांमोनखौ थुलुंगा होबाय थायो बा बुंबाय थायो, नोंथाङा गिबियाव खामानिखौ फकास हो, अलरेडि नोंथांनि रिजाल्टआ मोजां जालांगोन। बेखायनो गिबियाव खामानिखौसो फकास होनानै मावनांगोन। खामानिया मोजां जायोब्ला अलरेडि नोंथाङा मोजां फिथाइ मोनगोन बा मोजां रिजाल्टखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि मोनसे आबाद मावदों बा फांसे बिफां गायदों, हमना ला नोंथाङा थाइजौ बिफां फांसे गायबाय, नोंथाङा गिबियावनो बैनि रुट्स बा बेनि रोदाखौ मोजां खालामनांगोन। बेनि रोदाखौ अरायसम हासार दै होनानै गोगोम खालामनांगोन। अब्ला रोदाया मोजां जायोब्ला अलरेडि बिनि फिथाइया मोजां थायगोन बा बियो मोजाङै देरलांगोन बा उनाव बियो मोजाङै फिथाइ थायनानै नोंथांखौ मोजां रिजाल्ट मोनहोगोन। जागायजेननाय समावनो गोरलै समावनो जुदि रोदाया नोरजियाब्ला बै बिफाङा मोजाङै ग्रथ जानो हानाय नङा आरो मोजाङैबो फिथाइ थायनो हानाय नङा। बेखायनो गोरलै समावनो जागायजेननाय समावनो बेखौ मोजाङै आबाद लानानै, मोजाङै जोथोन लानानै, मोजाङै फेदेरनांगोन, फोलावनांगोन। अब्ला बियो अलरेडि नोंथांखौ नांनायमानि फिथाइखौ होगोन आरो नोंथाङा नांनायनि बारा फिथाइबो मोननो हागौ। बिदिब्ला नोंथाङा बेखौनो बुजिनानै लानो हानांगोन जे शुरुआत बा जागायजेननायनि स्किल सेटखौ नोंथाङा डेभेलप खालामनानै लानो हानांगोन। बिदिब्ला नोंथाङा बुजिनानै लादो, गिबि 90 सानाव नोंथाङा रुट्सखौ जेसेबां डेभेलप खालामगोन, फैगौ 9 दानाव नोंथाङा बेबायदिनो फिथाइखौ मोननो हागोन बा नों आसा फारिनायनिख्रुइ बांसिनबो नोंथाङा फिथाइखौ मोननो हागौ। बेखायनो बुंनाय जादों जे फिथाइखौ मोजाङै नांगौब्ला रोदाखौ मोजां खालामग्रो। जागायजेननायाव स्किल सेटखौ नोंथाङा ओरैबायदि मजबुत खालामनांगोन जाहाथे नोंथांनि 9 दानाव नोंथाङा बिनि रिजाल्टखौ मोजाङै मोननो हायो। सासे सिगारेट सोबगिरि आरो सासे जौ लोंगिरिया जुदि सानसेयावनो सिगारेट सोबजेन खालिनो बियो जुदि थै गोबायो अब्ला बियो सानगोन जे दिनैनिफ्राय आं सिगारेट सोबला होननानै बि सिगारेट गारगोन। नाथाय बिथाङा
सुरुवादाव बिथांनि जागायजेननायाव बिथाङा रिजाल्टखौ मोननो हायाब्ला बिथाङा जागायजेननाय लोगो लोगो बिनाव बेरामा जाया। जेरै बिथाङा बिदिनो सिगारेट सोबै जेब्ला बिथाङा आदोर जालाङो अब्ला बिथाङा लासैनो टिउबारकुलेस बा केन्सार बेबायदिनो बेरामा लासैसो जाहैनो हागौ। मानोना बिथाङा जि दिनखालि सिगारेट सोबनायखौ जागायजेनो बै दिनखालिनो बिथाङा बै बेरामा जाया जानो हागौ। नाथाय बेबायदिनो जौ लोंग्रायाबो जुदि जौ लोंजेनखालिनो बेनाव लिभार डेमेज बा किडनिनि बेराम जाजेनो अब्ला बै दिनखालिनिफ्राय बिथाङा जौ लोंनायखौ गारनोबो हागौ। मानोना बिथाङा लोंजेननाय लोगो लोगो बिथाङा जागायजेननाय लोगो लोगो बिथांनि रिजाल्टखौ मोननो हाया बा बिथांनाव लोगो लोगो बेरामा जाया। बेखायनो बिथाङा मोजां मोननानै जौखौ लोंबाय थायो आरो लोङै लोङै जेब्ला बिथांनाव आदोत बा हुदाया जालाङो अब्ला बिथाङा लास्टआव जौखौ गारनो हाहैया जायो। अब्ला जेब्ला जौखौ गारनो हाया जायो अब्ला बिथांनाव बेरामा साग्लोबनो खाबु मोनो आरो बेबायदि गले गले जौ लोंबाय थानायनि जाहोनाव बिथांनाव लासैनो जाय गाज्रि रिजाल्ट बे रिजाल्टआ बिथांनाव सानसे समाव गिदिर जाहैनो हागौ। बै रिजाल्टआ जानो हागौ बिथांनि गोबां गिदिर बेराम लिभारनि डेमेज बेबायदिनो बेरामा बिथांखौ गाज्रि रोखोमै साग्लोबनानै बिथांनि जिउखौ फोथैनोबो हागौ। बेखायनो बुंनाय जायो लोगोफोर, शुरुआतनि रिजाल्टआ फिसा जायो, उनावहाय बिनि रिजाल्टआ देरनानै गिदिर जायो। शुरुआत का रिजाल्ट छोटा होता है, बाद में इसका रिजाल्ट बहुत बड़ा हो जाता है। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जिखुनु खामानिखौ मावब्ला बै खामानिनि शुरुआतनि रिजाल्टआ फिसायानो जायो, नाथाय बियो थाङै थाङै उनाव नोंथांखौ गिदिर रिजाल्ट मोनहोनायाव मदद खालामनो हागौ। ओंखायनो आंनि लोगो नोंथांमोन, जुदि नोंथांमोना माबा मोनसे खामानिखौ मावनो होननानै गोसोआव लाबायब्ला बै खामानिखौ नोंथाङा मावदो आरो मावनानै स्टार्ट खालामजेनदो। नोंथाङा जानो हागौ बेनि रिजाल्टखौ गिबियाव मोनाबो जानो हागौ बा बिनि रिजाल्टआ गोबां फिसा जानो हागौ। नाथाय नोंथाङा बै खामानिखौ मावलांबाय थायोब्ला बै रिजाल्टखौ नोंथाङा सानसे समाव गिदिर महरै मोनफुंगोन। बेखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों एसे थुलुंगा होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। गिबियावनो नोंथांमोना माबा मोनसे खामानिखौ मावनाय लोगो लोगो रिजाल्टखौ मोनजानो लुबैनानै बा रिजाल्टखौ मोनैनि थाखाय नोंथाङा गिबियावनो बै खामानिखौ गिभ आप खालामनो नाङा। नेभार गिभ आप। जेब्ला नोंथाङा बै खामानिखौ गिभ आप खालामालासेनो मावबाय थागोन अब्ला नोंथाङा बै खामानिनिफ्राय साक्सेसखौ मोननो हागोन। बास नोंथाङा गिबियावनो नोंथांनि स्किल सेटखौ डेभेलप खालामनानै लागो, अब्लानो नोंथांनि माइन्ड सेटखौ डेभेलप खालामना लागोन, अब्लानो नोंथांनि स्किल सेटआबो डेभेलप जालांगोन। आरो बे मोननै माइन्ड सेट आरो स्किल सेटआ जेब्ला डेभेलप जायो अब्ला नोंथाङा अलरेडि नोंथांनि थांखिखौ मोनफुंनो हागोन। जय हिन्द, जय बर' हारिनि।